गिनाङा नोंखौ बुवा रावबो बुखाया जेबो गिनो नाङा नोंखौ बुवाबो मुङाबो दा ओंखाम मोनजागोन हाबा जानायनि डिसिसन लाबाय आरोना दिनै उफाय गैला मा जाखो आयु गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै हाबानि डेक'रेसन बानायगासिनो टाक टुक आरोना टाक टुकबाबो जेबो नङा अनलायनाया गोसो सिङाव थाबानो जायो नङा होमबा फाइनालि गेमस्रि सिस्टारनि हाबा जासिगोन बिथाङा कमेन्ट खालामनानै बुंहरबाय नोंथांमोना बे पस्टखौ नायनानै ला फार्स्टआवनो गावनि एक्स जेमसा हाबा जानाय लोगो लोगो हाबा जानो ओंखारबाय सिस्टार गेमस्रि दैमारिया नंगौ गासैबो हाथाइखौ उननानै लाखादो मानो होनबा गेमस्रि सिस्टारनियाव 6टा 7टासो अमा मोनजानो हागौ बेफोरबायदि आरोना सासे गेदेर एक्ट्रेस हिसाबै इउटुबार हिसाबै नोंथांमोना साननानै लादो दा जोङो बेखौ दोनथ'दो आङो मोननै आपडेट लाबोदो ओरैबायदि दुखुनांथाव औगुरिनिनो आरोना औगुरिनि आन्दायना थाफैनाय सासे बर' हिन्जाव गथ' लानानै हर गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव नोंथांमोना नुयोब्ला सोरबाफोर सिनायोब्ला बे भिडिअखौ नायनानै नंगौ आदा बे जोंनि गामिनि होननानै नोंथांमोना डिटेल्सखौ हरबानो जाबाय फन नाम्बार हरबानो जाबाय एक्सुवेलि बिसोरो बोरै आन्दायना थाफैनाय नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय दै ओमफ्राय कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोननि सेराव आङो भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय आपडेट हिसाबै दा नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना ला ओमफ्राय नैबे भिडिअखौ हाजारसे हाजार शेयार खालामना हो जाहाथे बर' हारिनि हिन्जाव माहारिल' नङा हौवा माहारिल' नङा बेफोरबायदि आलाय सिलायनिफ्राय जोंहा बर' हारिया खारग'यो दा नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै फैदो नङा नोंसिनानि मुंखौ ओरै ना ओरै उगुरियाव फुङावनो ओंखारबोदों दा फुङावनो आयै बाबानो सिन्दालबो गैया बाबाने मिथिया हा खाख्रेबनो नाम गोदानखौ मिथिया नानि हो नाम गोदानखौ खाख्रेब दे गोदाव सोराव बिबा मय दंहैयो सोरबा बेखौ सिनायो ना नै उगुरिनि होनदों आलाय सिलाय फिसा सानै लानानै फैदोंमोन फिसाखौ गारबायमोन बेखौनो जों सोंदों नै सोरबा न'खरनि मानसि सिनाया लांफैनो थाखायहाय बेखौ आं हगारनाय जादों बेखायनो बयबो सोरबा नायदोंब्ला सिनायनो हागोन नै सोरबा गावबागावनि गामिखौ नानि दङ नै जा मोजांनो आरो गथ' सासे दङ गारनानै फैबायमोन जायगाया दा दंफै जाहैबाय खैला मैलानि साहा बान्दुगुरि होननाय फरेस्ट अफिस गुदियावहाय 嗯 ओंखामबो मोनजायाखै दहाय फुङाव थाहैबोदों नै नानिया गाबगासिनो नै เ मोनसे एसे खेबबायदि नामा होनो सोरबा गामिनि सिनायोब्ला सिनायनो हागोन नै सोरबा अन्थाव बाथावनो सोरबा सिनायला खोन्थाहरदो उगुरिनि होनदों मानसिया बारा रायलायि साइज नुदों दा गामिनि लामायावहाय सासे गोलै नैबे लानिनो दैसिं दंबावो बिनि गोलैसिङाव गारनानै सामगां खारबायमोन बे फिसा फिसौखौ लानानैहाय दायो जों होसोबोनानै मानसियाखौ लाखिनानैहाय दा न'आव लांफिन नायदों ओंखामबो मोनजाखैनो ओमफ्राय खारनोल' नायो मानसिया सोरबा गामिनि सिनायोब्ला खोन्थाहरदो आबै दंना गैया नानि नोंसोर सानैल' आबै गैया गोलैखौ गारबोबायमोन दा गोलै गारलांनानैहाय बे जानो लोङो गैयाब्ला मा खालामनानै थानायमोन गोलैया ओरैनो थैनायमोन हाग्रा सेरावहायनो लामायावनो बाबु सासे दंबावो नै लेसिं मा नाम गोलैया बाबु गोलैया इबाइस बाबा सिरायनो रोंना थाङाखै बुंबाय सोरबा सिनायोला अननानै खोन्थाहरसाय दानो हायोला दानो लांफैनो हायोला थिग जागौमोन आरो ओंखामबो मोनजाखैनो दा लाथिंनाया दा थाबायबोदों सानसे जाबायनो माला फैया नोजोर होङाला ब्लड फैफिनखागोन इयो थाखाया माबा ओंखाम सोरबा सिनायगोन माना हैदो थांनो नाङा दे जेरावबो दे होजों थाहैथ'दो थांफिनदो होजों थांथ'वालाबो नाङा जेबो गिनो नाङा ओंखाम जाहैदो दे गोदाव सोराव बिबा मय दंहैयो सोरबा बेखौ सिनायो ना नै उगुरिनि होनदों आलाय सिलाय फिसा सानै लानानै फैदोंमोन फिसाखौ गारबायमोन बेखौनो जों सोंदों नै सोरबा न'खरनि मानसि सिनाया लांफैनो थाखायहाय बेखौ आं हगारनाय जादों बेखायनो बयबो सोरबा नायदोंब्ला सिनायनो हागोन नै सोरबा गावबागावनि गामिखौ नानि दङ नै जा मोजांनो आरो गथ' सासे दङ गारनानै फैबायमोन जायगाया दा दंफै जाहैबाय खैला मैलानि साहा बान्दुगुरि होननाय फरेस्ट अफिस गुदियावहाय ओंखामबो मोनजायाखै दहाय फुङाव थाहैबोदों नै नानिया गाबगासिनो नै
अन्थाव बाथावनो सोरबा सिनायला खोन्थाहरदो उगुरिनि होनदों मानसिया एसे बायदि नामा औ होनना बुंहर मानसिया बारा रायलायि साइज नुदों जेबो गिनो नाङा दे दा बेहा गामिनि लामायावहाय सासे गोलै नैबे नानिनो दैसिं दंबावो बिनि गोलैसिङाव गारनानै सामगां खारबायमोन बे फिसा फिसौखौ लानानैहाय दायो जों होसोबोनानै मानसियाखौ लाखिफिननानैहाय दा न'आव लांफिन नायदों ओंखामबो मोनजाफैनो ओमफ्राय खानोल' नायदों मानसिया सोरबा गामिनि सिनायोब्ला खोन्थाहरदो आबै दंना गैया नानि नोंसोर सानैल' आबै गैया गोरलैखौ गारबोबायमोन दा गोरलै गारलांनानैहाय बे जानो लोङो गैयाब्ला मा खालामबाय थानांगौ गोरलैया ओरैनो थैनायमोन हाग्रा सेरावहायनो लामायावनो बाबु सासे दंबावो नैबे दैसिं मा नाम गोलैया बाबु गोलैया इबाय बाबा जिरायनो रोंना थाङाखै बुंबाय सोरबा सिनायोला अननानै खोन्थाहरसाय दानो हायोला दानो लांफैनो हायोब्ला थिग जागौमोन आरो ओंखामबो मोनजाखिनदों दा लाथिंनानै दा थाबायबोदों सानसे जाबायनो माला फैया नोजोर होङाला ब्लड फैफिनखागोन इयो थाखाया माबा ओंखाम सोरबा सिनायगोन माना हैदो थांनो नाङा दे जेरावबो दे होजों थाहैथ'दो थांफिनदो होजों थांथ'वालाबो नाङा जेबो गिनो नाङा ओंखाम जाहैदो दे गिनाङा नोंखौ बुवा रावबो बुखाया जेबो गिनो नाङा नोंखौ बुवाबो मुङाबो दा ओंखाम अब्ला नुखाबाय लोगोफोर दा नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामदो अबे गामिनि मोनबा सिस्टारा गथ' सासेबो दोंलायलायो ना मादैया ओरैबायदि दुखुनांथाव गथ'आ आलाय सिलाय ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ'आ बुंलायलायदो गावनि नामखौ एड्रेसफोरखौ ना ओरैबायदि दा आंनि भिडिअ सासे मानसिया कमेन्ट खालामहरदोंमोन दे इयाव 2 मान्थससो जाबाय खोमा ना सोरबाफोर माबाफोर आदां गादां जानाय फाग्लिफोर दोङोबा सासे ब्रादारा फाहामनो हायोनो आरोना आंनियाव बुंदोंमोन आरोना ब्रादार नों आंनो बे भिडिअखौ बुंना हो आं सासे एसे माबा नायनाय आरोना आङो सोरबाफोर फाग्लि जायोबा एसे फाहामनो हायो सोरबाफोर बेफोरबायदि जाथाय जादोंबा आंनाव खबर हरना बुंदोंमोन आरोना आं बिनि डिटेल्सखौ नायफिननांसिगोन गामि फन नाम्बार साम्बार होदोंमोन दै आंना मबाइला रेजिस्टार मारिनानै बै मोनसे सिगां मबाइलावसो दंमोन नालाय एन्ड्रइड मबाइलाव दा नैबे मबाइल गोदानाव आंना गैया नालाय दा बेखौ आङो नागिरफिननांसिगोन सोरबा आदां गादां जादोंब्ला बेयो फाहामनो हायोनो आरोना दा बेखौ थिग बेफोरबायदिनो जोंहा बर' हारियाव जोंनि बर' हिन्जावफोरा बेफोरबायदिनो लामा सामा गिदिंनाय माथा खाराब जानाय गोबां मानसि दोङो दा गुबुन हारियाथ' बेफोरखौ नुयोब्ला एसे बोरैबा खालामो नालाय जोंनि बर' हारिखौ गोबां मानसिया गोमाबाय जोंहा किडनेप खालामजाबाय बेफोरबायदिनो आदां गादां जाना थांनाय बर' हिन्जाव बर' सिख्लाफोरखौ दा बिनिखायनो न'खरनि मानसिफोरा बेखौ नुदोंब्ला प्लिज अननानै बेखौ लानानै थांफिन आरो जुदि बे भिडिअखौ नायै सिगां न'खराव सहैबायब्ला बे आइजोआ बेखौबो आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहर नंगौबा दा बियो न'खराव मोजांसिन मोजां सफैफिनबाय होननानै नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर मैयानो भिडिअआ शेयार खालामनो थिनदोंमोन आङो मैया आंना मबाइल चार्ज गैयिनि थाखायनो आङो भिडिअखौ होनो हायासै आरोना लाइनबो गैयामोन कारेन्टबो गैयामोन फेसबुकआव शेयार खालामहरदोंमोन आरएस माबा बिथांना सोरबा खालामहरदोंमोन आरो आंनो ओमफ्राय नोंथांमोना बेखिनिसै कमेन्ट खालामना बुंहरदो सोरबाफोर सिनायोब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन सानदौ गोसायाव नोंसोरनि थाखाय भिडिअ लाबोदों आपडेट हिसाबै लाबोदों अब्लाबो नोंथांमोना सापर्टखौनो खालामा अननानै प्लिज चेनेलखौ गादला गासै थुदला थुसि थुजुबना होखादो साबस्क्राइबखौ जाहाथे थाबैनो बर' हारिनि गेजेराव आंनि चेनेलाबो 100K साबस्क्राइब खालामनो हायो अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय